गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। हरखाबै हेलिकप्टार गोग्लैनायाव गोब्राबै जोखोम मोननाय केप्टेन बरुन सिंहआ मैया जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 5 दिसेम्बर खालारखालि हेलिकप्टारा हरखाबै टेकनिकेल प्रब्लेमजों क्रेश जादोंमोन। जाय क्रेश जानायाव गासै 14 सुबुङा रुंसारि जानो गोनां जादोंमोन। बे जाथायावनो केप्टेन बरुन सिंहआ गोब्राबै दुखु मोनदोंमोन आरो बेखौ मोजां सावस्रिनि थाखाय तामिलनाडुनि मोजां हस्पिटालाव फाहामथाय होबाय थादोंमोन। गावनि जोखोम जानाय देहाखौ सहायनानै थाबोबाय थानाय केप्टेन बरुन सिंहआ मैया रुंसारि जाबाय। हाग्रामा महिलारिया सासे जाम्बा आरो जौ फाग्ला बिथांनि बाथ्राखौ रावबो खोनासंला। बे बाथ्राखौ बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा। बिटिआरनि जिब जुनार अनसाय आरो ना फिसिनाय अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारिदों बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारिखौ। बिटिआर सोरखारखौ हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावाखै होनना बुंनायखौ नेवसिनानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंथियो दि हाग्रामा महिलारिया सासे जाम्बा आरो जौ फाग्ला थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जेननानै दुखुजों आथिखालाव जाम्बा बायदि जौ फाग्ला बायदि गिदिंबायनानै मेल मिटिं खालामदों। हाग्रामा महिलारिया आथिखालनि सोरखारनि मावनो लानाय थांखिखौ गामियाव खौरां लायाजासे मिथिया हसिया रोनावबायदों। जायनि थाखाय जाम्बानि आखुखौ सिनायथि होदों। बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रावबो खोनासंला आरो फैगौ 25 बोसोरसिम हाग्रामा महिलारिखौ रावबो सिनायनाय नंलिया होननानैबो बुंथिबावो ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिखौ हिमालय हाजोनि बबेबा खनायाव थाहैनानै तपस्या खालामनानै गोसोफोरखौ सान्थि खालामनानै बिटिआरआव फैफिननो खावलायो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 2021-22 बोसोरारि जेनेरेल इलेक्सन जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सापर्टजों 11 स्टुडेन्टसफोरा देरहानो हादों। बे 11 नि गेजेराव जेक नार्जारिया जेनेरेल सेक्रेटारि आरो खाम्फा नार्जारिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रेसिडेन्ट महरै देरहानो हादों। बिटिआर हालामखौ अमा सोदोबजों बुहुमनि गेजेराव सिनायथि होगोन। बड'लेण्ड अमा बिथांखिनि खामानिखौ थाबैनो मावफुंनो थांखि। बे बाथ्राखौ बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा। बिटिआरनि जिब जुनार अनसाय आरो ना फिसिनाय बिफाननि गोख्रों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मोन 100 सेल्फ हेल्प ग्रुपनो थांना थानायनि राहा हिसाबै बाक्सा जिल्लायाव मुसलपुर जिल्ला भेटेनारि मावखुलियाव अमा फिसा राननानै होदों। गाव खुंथायारि थांना थानायनि राहा खालामनाय थांखिजों 100 सेल्फ हेल्प ग्रुपनो अमा फिसा राननानै होनायनि उनाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंथियो दि थांनाय समाव रायजोफोरनि सिगाङाव खोथा होनाय बायदियै अमा फिसिनायखौ बिटिआर सोरखारा मोनसे थांखि महरै लादोंमोन। बे खोथा बायदियैनो मैया जिल्लानि मुसलपुराव अमा फिसा राननानै होनायखौ जागायजेनबाय। बिनि उनाव बिटिआरनि जिल्लाफोराव आरो दाब दाब जायगाफोराव थाबैनो राननानै होगोन होनना मिथिहोयो। फैगौ समाव बिटिआर सोरखारा 2,000 कौटि रां बाहायनानै बिटिआर ओनसोलखौ बुहुमनि गेजेराव अमा फिसिग्रा जायगा महरै सिनायथि होनो आरो 3,000 सुबुंफोरनो अमा फिसिनायनि खाबुखौ होनो थांगासिनो दं होनना फोरमायथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। आसामनि तेजपुर कलेज गुवाहाटीआव कभिड-19 पजिटिभ मोनदों। आरोबाव रायजोनि नोगोराव कभिड-19 नि बिबाङा बांनायखौ जों नुनो मोन्दों। आसामनि तेजपुर कलेज गुवाहाटीआव मैया कभिड-19 पजिटिभ मोनदों। जों मिन्थिनो मोन्दों जे आसाम तेजपुर कलेजनि 6 स्टुडेन्टसफोरा कभिड-19 जों गाग्लोबजादों आरो लोगोसे कलेजनि फोरोंगिरियाबो कभिड-19 जों भुगिनांदों आरो कलेजाव प्रि टेस्ट एग्जामाबो सोलिगासिनो दं होनना मोन्थिनो मोन्दों। बे समावनो कभिड-19 मोनना होनाया दायो कलेजनि स्टुडेन्टफोरा कभिड-19 जों गाग्लोबजानो गिनायखौ नुनो मोन्दों। मालयेशियानिफ्राय बाक्सानि सासे मोसाखावरिया नृत्य कला बान्था लाबोनो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाख्नायलाय बिलाइ दैथायहरदों। बाक्सानि सासे मोसाखावरिया मुलुगनां नृत्य बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हादोरनि गोग्गानाय लाबोनो हादों। भारतनि मोसानाय बिथिङाव डिग्री गोनां सासे मोसाखावरि सायाश्री बसुमतारीया बाक्सा जिल्ला बरग'ग्रानि मावसुमा बसुमतारीनि अनसुलि बिसि सायाश्री बसुमतारीया साननैसो सिगां मालयेशियायाव कला मन्दिर डेन्स एकाडेमीनि दैदेननायाव बानजायनाय अनलाइन मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानानै नृत्य कला बान्था मोननो हादों। मोसाखावरि सायाश्री बसुमतारीया बे बान्थाखौ मोननानै बड'लेण्डनि अनगायैबो आसाम हादोरनि गोग्गानाय लाबोनो हानायखौ मोन्थिनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खुंथायनि जानानै सायाश्रीनिसिम गांसे आर'जलाइ दैथायहरो। मख'नो गोनांदि 1998 मायथाइयाव धेमाजि जिल्लायाव जोनोम मोननाय सायाश्रीया जौसिन फरायसालिनि आनजादखौ उथ्रिसारनानै छत्तीसगढ़नि इन्डिया कला संगीत विश्वविद्यालयआव भारतनाट्यम अनार्स डिग्री लायो आरो बिनि उनाव 2019 मायथाइयाव स्नातकोत्तर डिग्री मोननो हादोंमोन। मोसानायखौनो जिउनि थांखि हिसाबै लानाय सायाश्रीया नेपालाव नृत्य मणि, दुबाइनि नादाम डेन्स फेस्टिभेलाव बाहागो लाना नृत्य प्रतिभा बान्था मोनो। मालयेशियायाव नृत्य कला बान्थाखौ लानानै गुबुन गुबुन हादोराव मोसानाय दिन्थिफुंनानै गोबां बिमुं आरजिनो हादों। बिनि अनगायैबो उरिष्या, कटक, पान्जाब, हारियाना बायदि रायजोनि गुबुन गुबुन जौस्राङाव भारतनाट्यम मोसानाय दिन्थिफुंनानै गोबां बाख्नायजादों। बाक्सानि मावसुमा
बसुमतारीजों जुलि जानायनि उनावनो सायाश्री बसुमतारीया गंसे मोसानाय फोरोंथाइ होनायनि फरायसालि गायसनदों, जेरावनोखि गोदान जोलैनि सोलोंसाफोरखौ भारत नाट्यम मोसानाय फोरोंथाइ होनाय जायो। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।